मा जाम्बा जाम्बा ससमा लाबायखो मोना बुना नोंलाय मा गारि लाबोखो खाराना बे गारिया स्पिडानो गैया बेना आया जाम्बा माबा हिन्दी फिल्म सिनेमाफ्राव नुवा नोङो बे गारिखौनो लायो माथो गुन्दाफ्रा किडनेप खालामबा जोंथ' किडनेप खालामनो थाङाना जोंथ' हिनजावसो खौनो नागिरदों हबरे हब दादा गाड़ी हले হয় না हाट नों जेबो मिथिया स्पिड नांगौथ' हिनजावसो खौनो नागिरदों जोङो आरे मा स्पिड ब्रा 90 होयो 90 नानसिबालाय मा जाखो दस्रा गारिया मेला साबसिन खारो मा गारि जाम्बा माबा मा गारि जिपसिफोरलाय नाय 120 गाहाम लाबोलै खाथियाव लाबोलै बादायलाय नोंसोर प्लेनखौ खोनासं औ दि मिथिबाय दावहारु नों गारि सालायगोन ओमफ्राय गारियावनो थागोन दे अके आं जेसमिनखौ खावगोन मिथिबाय नों आगदाथिं थालला महन नों आगसिथिं थालला मिथिबाय दे बुजोब्बाय दा गासिबो आगसि माने आगसि माने लेफ्ट है जानाय नङालै बिदि आं बाखाबायसो हब दादा हब लेफ्ट ना लेफ्ट पाक्का हब गाइस लेट्स डू इट ओके दे गारि सालाय थोड़ी थाखो 만나고 소피아벨라이 와타그 जेसमिन मा जादों मा इसेबां उसुखुथु दादा एसे उदै मारिबा मोनदों मा जादों उदै सादों मुलि जानो नांथ'आ दे आं ओरैनो एसे थाबायबाय थाबानो हामगोन दे थाल्ला औ दादा Jasmine dia dapat itu मा जासमिना सोरबा हौवाजों खारबोलांबाय आदा हा सोरमोन आरो माजों फैयामोन सिनायासै आं आदा बिखौ हाट मा जाखो बाबा मा जाखो जेसमिना सोरबा हौवाजों खालामबाय नै हा जेसमिना सोरबा खालामबाय नै भगवान बे रानथेंथें ससमा हमनायानो खाबे मोजाङै थां मोजाङै Yes. Cuma. Masih mau gini lagi, belum na. Actually na first time na, ini segini nggak ada. Wah, ini tak kayak first time. Siapa kau bertanya ki? Bidi nomor berapa jam bah? Ompray, sing dah buat hangat sana. Cuma. Nisinaw? Oh. Nisinay ba biya mababong ba? Jebunga, ang samlagin. Sinarahli. Ompray moonsi kata. Ma. Ang na gasip sinis kuno bawa bujibay. Ompray, siapa nunga? William ale mate. Tanam apa perang gua biku bundu. Ro betar ni nabu thai bigin. Oi, nisinaw ay. माबा सेम्पु दंना गैया स्मुथ ओमफ्राय कन्डिशनार दंना गैया सिल्किनि गैया गैया आं नांगौमोन लाबोना होफै दे
ओमफ्राय माबा ओमफ्राय क्रिम ओमफ्राय माबा हेयार अइलबो हा ओमफ्राय सना ओमफ्राय जोंना ना कार्टेना एकदम लाइक पिंक कालारनि जागोन दे मोजां जागोन ना जागोन दे ओइ द मा जाखो नाहरदो हो जेबो नङा बिसुखौलाय दादासो बहा थांबावनो आंनि बुजानायाव गावदो नोंसोर साला हिनजाव सिखाव फै सेंग्राफोर लागाय हालानि गियाव खावरा नोंसोर जौ लागाय आदाय हाराव मानो फुनांगौ होमबा जोंनि गामिनि हिनजावखौ मानो खावनांगौ हिनजावखौ गि हाराव फुनांगौलै बुलाय थाबा बुलायलाय मा डायलग मारिबाय थायो लागाय जों गासिखौबो ओंखार न' दं न'आव ओंखार हट गिजाला हट Kita aku masih dia. खारदो नोंसोर खारदो जोनो खारदो खारदो नोंसोर खारदो
बे जाथायनि उनाव पुलिसा जोंखौ लकआपआव जोबनानै दोनहैयो। आफानि आखाइनि थाखाय आहा सानसेयावनो गबोयो। नाथाय मैखुन आरो मोहनजों लकआपआव हरथाम थानाङो। सानब्रै उनाव विलियामा जोंखौ जेमिं रुमाव लेंहरफिनो। हाय रब्रा आया सरि साबायखर एसे আৰু হিঞ্জা কবাই করব না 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 এনেকুৱা ভুল নকৰো আৰু মই পাক্কা নকৰো আৰু হিঞ্জা মই কবাই করলে বিজনেস দাবি করে ভালনে কংগ্ৰেচুলেশ্যন বাজালে বুড়ো দং ন'आव दं थेंक्स बाय অ সৰি এইবোৰ সব মোৰ কাৰণে হ'ল একো নহয় দে এইবিলাক হৈয়ে থাকে পাৰ্টি কেতিয়া দিবি পাৰ্টি দিম তুমি চিন্তা নকৰিবা হ'ব দে विलियाम ओइ ए हे मारै दंलै थेंक्स मैन नोंसोर बिराद हेल्प खालामबाय मा थेंक्स ब्रा लोगोफोरजोंलाय बेलाय जोंनि डिउटिखाना दे मा नायदों मा सिखाव मा सिखाव जेनिफ्राय जोंखौ मानो गारां खारा आं गारा खादों ओंखायनो आंखौलाय आफासो बख'ना लायदों सोर गिटार बायालाय बे था नोंनाथ' फाल्थु गिटार बायदों जोंना हारा बायदों नाय हाट नोंसोर था नों सिखाव नोंनि फेमिलि सिखाव मा बुंदों नों आंनि फेमिलिखौ मालाय गेजेराव नांगौ बे थानो आं फुदों विलियामखौ मा बुंनोलाय आंखौ बुं आंखौ है ड्र जोंना स'आ बांद्राय गोबाव गैला प्रेक्टिस खालायनांगौ बे थाबा आं दामा नोंजोंलाय सोर दामनो नागिरदों नों बायदि मेरला गिटारिस्ट दङ नाङा नों बे बेनखौ थु आंबो दामा लोगोफोर आंनि लोगोफोर